लोगोफोर थांनायखौ नुनानै मिथिबाय जानांगौ फेसबुक पेजनि खोथा रायलायगोन लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि चेनेलाव लोगोफोर जास्ट इन्टारटेन थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो रावखौबो दुखु होनो आरो हेंथानि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जायाखै लोगोफोर दे बिदिबा इन्ट्र' नायग्रोनोसै खेबसे ना मा होनो लोगोफोर वीडियो तो पूरा साले है गम पावा कहने का पूरा साबी अबा क्या देख रहे रे बे फाग्ला बेदिजों जायो वाओ क्या सेक्सी यार क्या सेक्सी है चल बोजड़ी के लोगोफोर मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोर फेसबुकआव फट' भाइरेल जाबाय थानाय मार साले का खोपड़ी तोड़ साले का फेसबुकआव चुम्मा लगाउने केला बाबुरिया किस खासे दे लोगोफोर थाब-थाबनो आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामला बेफोरबायदि रमान्टिक भिडिअ नुबाय थागोन लोगोफोर आरो नै मा जालायगो बिसोर सानैयालाय लोगोफोर बा बेसासो मालाय इन्जॉय निकल लौड़े पहली फुर्सत में निकल ओए अब मिनीलाई सानेको मिनी अब उठा ले रे देवा उठा ले रे बाबा मुझे अमीर को नहीं रे ये दो गरीब आसलते केला मानवीता की হৈ গল কেলা ফেসবুকত পোস্ট দি আছে কেলা ইমান লেটাৰ পোস্ট দি আছে ধেত কি হ'ব কেলা মানवीता ধেত এনেকা হয় নেকি অলপ বিচৰণ লাগে बे फाग्ला बेदिजों जायो कन्डमनि बान्था नांगौ बिसोरनो कन्डमनि बान्था ना मानो चल बोजड़ी के ओए यस मार साले का खोपड़ी तोड़ साले का बेफोरबायदि खालामबा माबायदि खालामोलै एसे खिथालाय जोंनो पट्टा से हेडशॉट नेक्स्ट मजा लगी बेला ओए भैया केला पात पिन्ने वाला क्या बोलता है बोलो निकल लौड़े पहली फुर्सत में निकल गुजो गाने गायो गानो भाई हासो लाजिनो सोलोंदो लाइसे लाजिनो सोलोंदो गन्थं दंना गैया रख तेरी माँ की रख दीदी को मानो हिजरा होना भैया इसको क्या बोलता है बोलो चल बोजड़ी के लोगोफोर जेसां हायो एसांनो शेयार खालाम लोगोफोर आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामथां लोगोफोर बर'जों